खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि। मैया एबा थांनाय सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि 53थि जोनोम सान फालिदों। दिल्लीनि गांधी हिंदुस्तानी साहित्य सभानि मावख'आव मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि 53थि जोनोम सान फालिदों। नंगौ, मैया एबा थांनाय सान 18 नबेम्बराव जुबिन गार्गनि जोनोम सानखौ बिथांनि रुंसारि जाखांनायनि उनाव गिबियै फालिदों। बिथांनि जोनोम सानखौ दुलाराय आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबादिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिल्लीनि गांधी हिंदुस्तानी साहित्य सभानि मावख'आव फालिनाय जायो। बे हाबाफारियाव जुबिन गार्गनि सावगारियाव आलारि बाथि फोजोंजेनो गांधी हिंदुस्तानी साहित्य सभानि आफादगिरि कुसुम साहा बिथाङा आरो बिबार बावजेनो महर्षि वाल्मीकि संस्कृति मुलुगसोलोंसालिनि बारगाव भाइस चेन्सेलर प्रफेसर रमेश चन्द्र भारद्वाज बिथाङा। हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बे हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै रुंसारि जुबिन गार्गनि मावलांनाय बिहोमाफोरनि सायाव फोरमायथिना होयो। लोगोसे गांधी हिंदुस्तानी साहित्य सभानि बिबानगिरि, दिल्ली बड' एस'सिएशननि सोद्रोमा आरो दिल्ली दालाइसा एबसुनि बिबानगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लादों। खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि। मैया एबा थांनाय सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि 53थि जोनोम सान फालिदों। दिल्लीनि गांधी हिंदुस्तानी साहित्य सभानि मावख'आव मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि 53थि जोनोम सान फालिदों। नंगौ, मैया एबा थांनाय सान 18 नबेम्बराव जुबिन गार्गनि जोनोम सानखौ बिथांनि रुंसारि जाखांनायनि उनाव गिबियै फालिदों। बिथांनि जोनोम सानखौ दुलाराय आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबादिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिल्लीनि गांधी हिंदुस्तानी साहित्य सभानि मावख'आव फालिनाय जायो। बे हाबाफारियाव जुबिन गार्गनि सावगारियाव आलारि बाथि फोजोंजेनो गांधी हिंदुस्तानी साहित्य सभानि आफादगिरि कुसुम साहा बिथाङा आरो बिबार बावजेनो महर्षि वाल्मीकि संस्कृति मुलुगसोलोंसालिनि बारगाव भाइस चेन्सेलर प्रफेसर रमेश चन्द्र भारद्वाज बिथाङा। हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बे हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै रुंसारि जुबिन गार्गनि मावलांनाय बिहोमाफोरनि सायाव फोरमायथिना होयो। लोगोसे गांधी हिंदुस्तानी साहित्य सभानि बिबानगिरि, दिल्ली बड' एस'सिएशननि सोद्रोमा आरो दिल्ली दालाइसा एबसुनि बिबानगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लादों।